हरसे रायलायनानै सिखारनो रोङाखिसै। माखाय माबायदि बियो बिसिनो रुमानो। गुड मर्निं लोगोफोर, बयखौबो फुंबिलिनि हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय रायजोफोर। स' लोगोफोर, आङो दायो लजिंआव दंफैयो। नोंथांमोना आंनिफ्राय आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आं आसा थाबाय। स' रायजोफोर, आङो दायो सिखारनायजों लोगोसे जोङो साहा बानायबाय लोंनोहाय। नै नायदो, दा दै फुदुंबाय आङो, ओमफ्राय नैबे रेडि गाइखेरखौ आं होगोन, मोननैखौ होगोन आरो। ओमफ्राय बेयाव दै फुदुंना लाबाय। उफाय गैयाना लोगोफोर, लजिं थानानै फरायनांगौ जायो। सिफोराबो नै बिदिनो माबाय एसे आलायलाबायनानै दोननाङो। थ' लोगोफोरनो रायजोफोर, गाइखेरा होबाय, बेखौ दा साफात बायदिसिना होनोसै आरोखि। साफात नांगौ, नै बेखौसो मोनबोदों। ओमफ्राय सिनिया नै थोगोन बेनो। ओमफ्राय नै दाहायनि ओंख्रिया कफि दङ, ओमफ्राय नैबे आलु, नैबे टमेट' दङ आरो। ओमफ्राय बानजुनाबो सेवगुलायोसो 10 थाखानिनो। नै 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 आंनि गाइखेरा गोदौफावबायमोन सयथिबो बावनानै। बरिया जाबाय। ओमफ्राय नै मेगि दंबावो, बेखौ मालाबा संनानै जानोसै। बिदिनो संना जानांगौ लोगोफोर। समाव हिनजाव गैजायाब्ला मारै जायो मिथिगौना? हिनजाव गैजायिफ्रासो मिथियो। आरो रायजोफोरनि लेखाया मारै जानानै थायो आंनिया, गुदिनिफ्राय बिजौसिम फिथाइ थाइजोबो नै लेखायानो। बिदिनो आरो लजिं होनबालाय माथो बुजिबावनो, बिदिनोखासै। सामब्रामफ्रा नै माबायदि आलायनानै दोनो। साहाया जाबाय नै लोगोफोर, गोजाल' जाबाय आरोखि। मोजां जासिगोन नैबे बिस्कुटजों। बिस्कुटनाबो गोरलै जाथिनिसो लाबोखादों आरो लोंजोबखागोन आरोखि। ओमफ्राय लोगोफोर फैनायनो आरो सानैसो, ओमफ्राय बिसोरखौबो लोंहोसिगोन आरो। गावसोरखौ आं बिस्कुट बिहरफादोंमोन, ओमफ्राय लाबोगोन ना लाबोआ गावसोरसो मिथिगौसै आरो। आं हले बिस्कुट बिहरदोंमोन आरो जासिबायनोहाय। ओमफ्राय दा लाबोना लाबोआ दा नायनोसै र', लाबोना लाबोआ बिसोरखौहाय। आंनिथ' साहाया जाबायानोसै नै, रेडिखासै आरो साहाया। सालाफ्रा लोंब्रेलांलायसिगोन बिसोरो आंनि साहा फुदुंनायखौ लोंनानै। बरियाबानो जाबाय। दुन्दियाया नै माबायदि आलायनानै दोनदों, प्लास्टिकआव दैसो सोलायबावदों। आंनि रुम सिङावनो नै माबा दङ, दै नाजावग्रा, बाहेरायाव ओंखारनाङा आरोखि। लंपेन्टफोरखौ बिदिनो आलायनानै दोनलाबायबाय, माथो खालामनो दोननाय। बे बटना हनै मजा सोग्राया गेसा नै, ओमफ्राय बुस्थु आरो। बेनोसै लोगोफोर रायजोफोर, दिनैनि भिडिअआ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो। स' लोगोफोर, आं दा लोगोफोरनि रुमाव थाङि, मानसिफ्रा सिखारगोना सिखाराखै आं नायनोसै आरोखि। दुवार खेवलायनानै र' नायनि आं। थांगासिनो आरोखि दाबो नैबेनो नैबेनो। ओइ बराखौलाय समफ्रा नै दासो सिखारनाङै नै दासो दाबो। ओइ सिखार', साहा जाबाय दंबा सिखार'। हिनजावजों हरसे रायलायो साला। जों हरसे रायलायनानै सिखारनो रोङाखिसै। माखाय माबायदि बियो बिसिनि रुमानो रुमा एसे साबसिन, आंनियालाय गैया आरो नै बाजार बेरायनोसै, बाजार थादो हरगौसिं लुबाय बेंथल बाजार। आयु माथो बेंथल बाजार, इयो बेंथल बाजार। फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ बानायनायदों आरोखि, जादोंबो जानो हागौ जायाखैबो जानो हागौ, बेखायनो दिनै ट्राइ खालामनायदों आरोखि। एबार खालामलांबाय थासिगोन आं, ट्राइब्लाबो रियेल्स भिडिअबाबो रायजोफोर। आरो बेल आइकनखौबो गावसिना होजोबदो। बाय बाय रायजोफोर।